नोंथांनाव सरकारि अफिसारफोरा घुस बिदों नामा? जुदि बिदों अब्ला सांग्रां जा आरो सोलो बाहाय। बे समाव रायजोआव सोलिगासिनो घुस लाग्रा सरकारि अफिसारफोरनि हेंथा भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजानि गोख्रों एक्सन। भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआ गोख्रों नोजोराव दिनैनि समाव घुस लाग्रा एबा घुस बिग्रा सरकारि अफिसारफोरा रावबो सासेबो बारग'आ। घुस लानायनि दायाव दिनैबो फिन सासे सरकारि मावफारिया हमजाबावबाय। भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन हानजानि गोख्रों नोजोर होनायाव सासे लाल मण्डलआ घुस लानायनि दायाव हमजादों। कामरुप जिल्ला हास रेभिनिउ सार्केलनि लाल मण्डल उतपल केम्प्राया हाबा मावनायाव घुस लानायनि थाखाय हमजायो। मिथिनाय बादिब्ला सासे सुबुंनिफ्राय हानि खामानि मावनायाव रां लानायनि दायाव लाल मण्डल उतपल केम्प्राया हमजादों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।